हे गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो न'आवनो ब्लग लाबोलायबाय लोगोफोर मानो होनबा आंहा दिनै न'आव बिराद खामानि दङ बिनिखायनो आङो न'आवनो लाबोबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायनो हागोन लोगोफोर ओमफ्रायहाय आं दा नै दखानावनो दङ जोंहा न'आव दखान दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय आंना हासबेन्डआबो गैया गुवाहाटीयावसो दंहैयो बिनिखायनो आङो दखानाव न'आवनो दंखायो नालाय दखाना बिनिखायनो आङो न'आवनो भिडिअखौ लाबाय नै दखानावनो लाबाय ओमफ्राय आङो दा मा लादों नै लोगोफोर फाननो थाखाय आं दायो लाखिबाय आरोना बाराबो लाखिजाया माने थाब मोनबाय थाखायो नालाय बिसोरो सप्तायाव खननैसोआनो फैयो आप डाउन खालामबाय थायो ओंखायनो आङो एसेल' लाखियो आरो लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आंना सासे आरो अनला देनो नागिरदों नै जोंहा अनला देग्रा फैदों सासे अनला देनो नागिरदों नै दे नै अनला देग्राफोरानालाय माजों जानो नागिरदोंथाय माजों जागोन सबाय गरनैसो दङहाय दे अनलाजों दाउ जानो नागिरदों आरोना नै लोगोफोर आब'आ देबाय नै अनलाखौबो आं देनो रोङाना आरो नङाबालाय आयौ आहा मन्जुखौसो देनो होदोंमोन आङो मन्जुखौसो देनो होदोंमोन पाँच जादों नङा 500सो अनलाया मोनबाय आरोना नै दायो मादों जागोन होनदोंमोनलाय दाउदों जायोना सबायदों जायोना गावसोरनि गोसोसो नै आंहा दै गुदुं फुदुंबाय ओंखामजों जानो ओंखामजों लोंनो मासे गुदुंलै दैया गोदौबाय बेनिफ्राय ओंखामाथ' मोनखांबाय बेनिफ्राय आं दा नाखौहाय आङो फ्राय खालामनानै लाखाबाय नै लोगोफोर आंना अनलाया मोनबाय आरोना जानोसै दायो बिखुनजोजों आंजोंल' दङ ओमफ्राय गथ'फोरा स्कुलावहाय थांजोबदों गैया रावबो सफैयाखै जोंहानि दखानाव दावदैयानो गैया आरोना ओमफ्राय नैबे जोंहा फंबायनि दखान आरोना नैबेयावहाय दावदै मोनो राजु दावदै लांनि नै लोगोफोर आं दावदै लांनो फैदों आरोना नै फंबायनि दखानावहाय ओइ दावदैयाव एसे आराम लाना होनाय नै आरोना नैबे जोंहा फंबाय आरोना लोगोफोर र' नै बे आंनि फंबाय आरोना लोगोफोर नै आयौ सेंग्रा मानसि नालाय लाजिनाया एसे एनै थायो नै माहा थांगोन दे थांदो होमबा दे मेथाइ लाबो दे लोगोफोर आङो दिंखिया मोननैसो खाना लायबाय आरोना मैथ्रु बिबार मोननै मोनथाम होबाय आङो मैथ्रु बिबारखौ माने गैला आरोना मैथ्रु बिबारानो एसेल'मोन बेनिखायनो आङो मोननै मोनथामबाबो होफानानै होबाय बेनिफ्राय आङो दावदैखौ एवफाना होनोसै आरो दिंखिया भाजायाव बेनिफ्राय जानोसै
दायो आङो बेखौहाय एवनोसै आरो लोगोफोर एसेल' जागोन माने होनबा जोङो साथामल'खा नालाय माने गथ'फ्राबो जाखायानो जों साथामल'सो जायो बेनिखायनो आङो एसेल' खाबाय आरोना लोगोफोर खाबालाय मेरला मोनोमोन होनबाबो आङो माने एसेल' एवगोन होननानै एसेल' खाबाय आरो ओमफ्राय दायो एवनोसै आङो दिंखिया भाजि मोनबाय आरोना आब'आबो ओंखाम जाबाय आरोना जोंना मानो गाबनो ओंखारदों होनबा नोंथांमोना नायदो आं मानि थाखाय गाबनो ओंखारदों आं देखायगोन लोगोफोर आंनि एसे मोजांमोन बे क्लासआ नायलाय गावबाय आरो नायलाय गासैबो गावजोब्बाय माबाया मा होनगोन बिनि सिङावहाय ग्लास थायो नालाय बे ग्लासआ माने आङो दै गुदुंजों बे दै गुदुं सोबाय थानायखाय एसे मैला जानायखाय आङो मा होनो थोरसि सुग्रा बे ब्रासखौहाय सोनानै एसे ओरैल' फिदिंदोंमोन आरोना दै गुदुं सोनानै थुब मोननानै गावबाय आरो गिख्रंलायबाय आङो नायलाय थुब्ला थुब्लि गावजोब्बाय आं एसे मोजां मोनोमोन बे फ्लाक्सखौ गैला नायदो लोगोफोर आंनि फ्लाक्सआ माबायदि गावखो नि ओमफ्राय बेनि थाखोनमोन आरो नायलाय गुन्दै गुन्दै बायफ्लेजोबखादों आरोना लोगोफोर नायलाय आं बाङायल'सो फोनांदोंमोन माबा ब्रासजोंहाय आङो बे मैला जानायखौ साफा खालामबाय धुप होनलायनाय गावबाय आरो नायलाय माथो बायफ्लेजोबनानै माबायाबो थाखोनाबो हाबलाबावबायसो गुदुङा थोबनो बावगारनानै सोहरफ्लांबाय आङो माबाखौ बावगारनानै सोहरफ्लांबाय नालाय बिनि थाखोनखौ आङो ओरै ग्रोब होना होदों आरो ग्लब हाबलांस्राबाय बै थाखोना गैला दे ओमफ्राय गैला बायफ्लेजोब्बाय आरो दिनैनिफ्राय सेस गैलानो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आरोना लोगोफोर दायो जानोसै बेनिफ्राय आंना बिखुनजो आरो बेथिं हाग्रा फुगासिनो आरोना बे फैथ'वाखै बे फैबाथाय माने ओंखामखौ जानोसै आरो लोगोफोर जोंहा माइ जावनो आं आब'खौ लेंहरदों आरोना लोगोफोर माइरं जावनो माइ नङा माइरं जावनो आङो आब'खौ लेंहरदों ओमफ्राय आब'आ सफैबाय आरोना दायो माइरंखौ जावसिगोन जोंहानि आब'आ ओरै फैलाय आब' ओरै फै ओरै फैबाय जोंना आब'आ नै माइरं जावनो दिनै डिउटि गैया गैनायालाय गैया अकस्मात लेंहरबालाय अकस्मात लेंहरबा नै नायलाय जोंहा आब'आ नै फैबाय आरोना माइरं जावनो जोंना आब'आ फैबाय आरोना माइरं जावनो जोंहानाव आं लेंहरदोंमोन आरो बेखौ दाखालिनो लेंहरदों आङो माइरं जावनो होननानै बियो माने डिउटियाव आप डाउन जाबाय थादोंमोन रेस्ट मोनि इनिखाय फैनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सफैबाय आरो बेगावलाय मा लादों मबाइल आयु बेगाबो नायलाय मालाय जि मोजांखा बेयाव फैसा थायो मा मा थायो नै खांख्राय थायो बेनिफ्राय मा मा थायो नायथारनांगौ नै रं नाम्बार नांबाय थायो बियो सिरि सिरि बोराया मिथियाखै बेखौ र' आरो दैगारबो मा मा थायोथाय नायस्राजोबसै आं आयु नै लाइजाम लिरग्राया जते मर दिगदार है तते मर वानजोर माथो लागे मा थायो बिनि मानि बेगाव नायलाय मिथियाखैना लोगोफोर नै आयु नाइट डिउटि गोलैगा माने बियो बेदोंबो मावनो हागौ आरोना कुनु गेरान्टि गैया नै सब गिनांगौ बेखौ माने जानला माला इदावना दालाखासो साननायावनो सानद्रायलांबाय ओमफ्राय मावनायावनो जानो न'आवबो माइ जावबाय थिंथाम जावनानै ओमफ्राय दुगैबाय न' सिबबाय मा खालामनानै मोजांथारबालाय बेगा थ' दायो लोगोफोर जों स्टार्ट खालामसै आरोना नै माइरं जावनायाव बिथाङा जावसिगोन दायो थ' लेट्स गो कहाँ जाएगा काम करायनोसै जोंहाना आब'आ माइरं जावलायबाय नाहरलायथिंसो
आब'आ माइरं जावलायबाय जोंना नै Mas moनबासो थांनायनि लाम खाबाय आरो जाव खानसै माने माइरं दोलोबाय थानो बायो आरोना बेनिखायनो आं खनसेनो बुरजा 30 दिन 25 दिनखौ लाम खायो आरोना लोगोफोर ओमफ्राय फर्टि खालामना दोनखायो गाइखेर लाबोदों आरोना जोंहानि दखानाव नै बेनो आरोना लोगोफोर जोंहानि दखाना नै